Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ गासिखौ बरायनाय थाबाय आरोना दिनैहाय माने मोनसे जायगायाव फैदों आरोना स' बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना दिनै माने हबानि मोसानाय सोलोंनो थाखाय फैदों आरोना दाखालि खनसे थांखांबाय ओमफ्राय दिनै सेकेन्ड टाइम दायो माने बिनिफ्रायनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै जोंनि माने मोसानाय सोलोंनायखौ आरोना जेसे हायो नोंथांमोननो आं देखायलांगोन जोंनिया माने सनाइ pastorate आरोना स' दिनैहाय सोलोंनो फैदों आरोना जोङो बेखौनो नोंथांमोननो देखायलांसै आरोना दायो जों गामिनिफ्राय जोङो साथाम आरोना मोसाग्राफ्रा आरो लोगोसे दामग्रा सानै आरोना जों गामिनिफ्राय जोंनिया सबाया फेब्रुवारिनि 1निफ्राय दङ आरोना 1निफ्राय 4 तारिखसिम स' जोंनि सनाइ आनसलिकनिया फ्राइडे खालि दिनो मोन्दों आरोना मोसानाया फ्राइडे बेलासे आरोना स' नायलांबाय थादो नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै दा जोङो माने जायगायाव मोनफैबाय आरोना लाइन गारिजों फैदों आरोना दिनैहाय स' जोङो लाइन गारिनिफ्राय ओंखारनानै ओमफ्राय दायो दा गामि फारसे थांगासिनो दङ आरोना थ' दख'ना स्राय गाननायबा माने मोसानायाव दख'ना गानबासो कमफर्टेबोल ना जों सोलोंनायफोरावनो गानखाबानानै सोलोंबासो आरोना थ' नायलांबाय थादो आरोना गारिनिफ्राय ओंखारनानै थाबायलांगासिनो आरोना आं माने न'निफ्राय ब्लगखौहाय स्टार्ट खालामबोनो बावबाय आरोना माने गारि स्कुटि सालायनानैहाय माने भिडिअ लाग्राबो गैया जाहैबाय ना थ' फैबाय आरोना जों साथामजोंनो दायो जोङो नै मोसानाय जायगा गामियाव मा गामिमोन बियो सेरफां आं दिनैनिफ्राय बुंना बायदों खिन्थुबा हायाखैनो गामिखौ सेरफां होननानै मालाय जि गोदो गिर्जानाव लुखादो इसे जा mwsakaoreफोरा बैनि साथाम दङ मा गामिथाय गथ'फ्रा दाउबो होनजानो No. Mwsakaore. Mwsakaore la bekorismo. Lanai ka ai zip sa lanai ka dale malai isre.
सोलोंखांनानै थांफिनदों आरोना जोङो बे गामिनिफ्राय ओइ सेरफां मोनदां सेरफां गामिनिफ्राय थांफिनदों आरोना मोसानाय सोलोंखांनानै साथाम दं ओमफ्राय गारिखौनो मोनगोन ना मोना मिथिला आरोना लाइन गारिजोंसो फैदों नालाय ओमफ्राय दा लाइन गारिखौनो बेसेबां गोबाव नेनांगोसै आरोना थांगासिनो दायो नै गारि हमनो थाखाय थांदों खिन्थु गारिखौनो मोनगोन ना मोनलाथाय बासआबो थांगबाय जोंहा आयौ मेंसोबायलै मा जाबावगोन थाखाय नेगासिनो नै जोंहा ओइथिं बड'लेण्ड बास फैबाय नै बड'लेण्ड बास ओइ थांनो मोनसिगोन नैबे बासजों भुटान बास मोनदोंहैनाया दा बड'लेण्डआव थांफिनगासिनो आरोना दिनैहाय नेक्स्ट मर्निं आरोना मैयाहाय आं माने ब्लगखौहाय माने माबा खालामबाय थानो बावस्राबाय आरोना जोङो गारिनिफ्राय बड'लेण्ड बासजों फैदोंमोन ना ओमफ्राय बड'लेण्ड बासजों फैनानै जोंनि सकायावहाय ओंखारबाय ओमफ्राय ओंखारनानै साहा लोंनानै पुरा बावस्राबाय आरोना खोमसिखाबायमोन ना सफायनानै ओमफ्राय न'आव फैबाय माबाय दखान बन्द' खालामनानै न'आव फैबाय माबाय ओमफ्राय आं भिडिअखौबो कन्टिनिउ खालामनो बावस्राबाय आरोना स' दिनैहाय नेक्स्ट मर्निं आरोना दिनैहाय सानडे मैया साटारडेमोन थ' दायो गिर्जानिफ्राय फैबाय फुरा नै गिर्जानिफ्राय फैनानैसो दासो माने आं गोसोखांदों आरोना स' आरो दिनैबो नै प्रेक्टिसाव थांबावनो नागिरदों दिनैदों थार्ड टाइम जागोन आरोना प्रेक्टिसा खिन्थु मारदों माबायासै माने मोजां लाइनफोर थानाया माने गरबर जाबाय थानानै प्रेक्टिसाबो दिनै मोजां जादोंबाला ओमफ्राय नेक्स्ट टाइम सोलोंनायाव बिदिनो लाइन थानायफोरा उल्टा पाल्टा जानानै माने बावगारला बावगारसो मोसानायानो बारा एसेबां माबा जायाखै आरोना थ' जोंनिया फ्राइडे खालि आरोना मोसानाया सबानिया 2 तारिखआवहाय बेलासिनि गिर्जायाव आरोना जोंनि मोसानाया थ' सोर सोर जोंनि बिबिसिनि आन्दाराव दङ थ' नोंथांमोना नुगोन मोसानायखौहाय जेखाइ खबाइ लानानै ना गुरनाय मोसानाय आरोना जोंनिया थ' दिनैनि भिडिअखौ आं बेसोनो दोनथ'नोसै आरो दायो नै प्रेक्टिसाव थांफिनलायनोसै आरोना दिनैहाय आं माने भिडिअ लाबाय थाला होननानै माने लालांबाय थानो बिराद प्रब्लेम जायो दिनैहाय स्कुटिजों थांगोन ना बेखायनो भिडिअखौ लाबाय थानाय जाला आरोना दिनैनि भिडिअखौहाय बेसोनो दोनथ'नोसै थ' थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बिदिनो नायलांबाय थादो सापर्ट होलांबाय थादो आंखौ नोंसोरनि अननायावनो आं जौगालांबाय थानो हायो जाहाथे बे भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय थेंक इउ